खुलुमबाय बयनिसिमबो। बे समाव जोङो दिनै दुलाराय बर' हारिमु आफादनि जे मावख'आव जे खौरांगिरि नोंथांमोनखौ लानानै जोङो मोनसे गोनांथार जे प्रेस मिटखौ लेंनाय जादों। बेनो जाहैबाय जे जोंनि बर'नि जे हारिमुनि जे गुबै मोसानाय जे बागुरुम्बा दा स्पिरिट अफ दि बड' बे मुङैहाय मोनसे वेबसाइट खुलिनानै जों मिथि मोनै मोनसे कम्पानिया बिजनेस खालामगासिनो थानायखौ जोङो मिथिनो मोनदों आरो ससियेल मिडियायावबो भाइरेल जाबाय आरो जोंनिसिम गोबां जोंनि बर'नि हारिमुखौ मोजां मोनग्रा जोंनि दैदेनगिरिफोर इन्टेलेक्सुयेलफोर बिथांमोनहा जोंखौ खावलायहरदों जे बेनि सायाव गोख्रोङै दुलाराय बर' हारिमु आफादा एक्सन लानांगौ होननानै जोङो दिनै बेखौनो जोङो लिगेल एक्सन लानो थाखाय जोङो दुलाराय बर' हारिमु आफादा जोङो रेडि जानानै गासिबो जोङो डिटेल्सखौ लानानै जोङो दिनै क'क्राझार थानायाव जोङो एफआइआरखौ होनाय जाबाय आरो जोङो बे एफआइआरनि गेजेरजों जोङो थाबैनो बिजिरनायखौ जोङो मोनगोन होननानै जोङो आसा खालामदों आरो जोंनि आसाम गभर्नमेन्ट आरो जोंनि गासैबो सोरखाराव थानाय जोंनि दैदेनगिरिफोर बिथांमोनहा थाबैनो आरो जोंनि बे जे एफआइआर होनाय आरो पुलिस प्रसासन आरो जोंनि जे आयेन बेनि गेजेरजों जोङो बिजिरनायखौ मोनगोन होननानै जोङो आसा खालामदों आरो जोङो खावलायनो लुगैदों जायफोर बिथांमोनहा बे खामानिखौ मावदों बियो सोंखारि जाथाव आरो जों बेखौ जों मालाबाबो जों दुलाराय बर' हारिमु आफादा नागारनाय नङा। आयेननि गेजेरजों हक बा गुबुन मोनसे रोखोमजों हक जोङो बेखौ एक्सनखौ लानाय जाखागोन आरो जों बेखौ खावलायदेरबावनो लुगैदों जाहाथे इयुनाव गुबुन सोरबा कम्पानियानो हक सोरबा बेक्तियानो हक बेफोरबायदि जे हारिनि हारिमुखौ लानानै जाहाथे खेला गेलेया जा गावनि मुलाम्फानि थाखाय गावनि बिजनेसनि थाखाय जोंनि हारिमुखौ मोस्लेट खालामनानै बेबायदि खेलाखौ गेलेया जों बेखौ खावलायदों गोख्रोङै आरो जोङो मोनसे मैयासो आङो मोनसे पेजाव नुदों जे धेकियाजुलिनि दिशा क्लथ स्ट'र होननाय बे पेजावहाय बिथांमोनहा गावसिनि दख'ना दखान एबा जि दखान जोङो मिथिनो मोननाय जादों बिथांमोनहा गावसिनि दखानाव बा दिशा क्लथ स्ट'र बेहाय माखासे रोखोमनि दख'ना आरो जोमग्रा बेखौ जों फानबाय थानायखौ नुदों आरो बिथांमोनहा गावसिनि मुलाम्फानि थाखाय जे जोंनि बर'नि जे दख'नायाव माने खाम सेरजा सिफुं जथा बेफोरखौ डिजाइन बानायनानै आगर महरै बिथांमोनहा थिखांनानै जे बिथांमोनहा फानबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों आरो बिथांमोनहा गावसोरनो एडभार्टाइजमेन्टखौ होदों आरो बेखौबो जोङो गोबां जोंनि हारिमुखौ मोजां मोनग्रा जोंनि इन्टेलेक्सुयेल बिथांमोनहा मोजां सानग्रा जोंनि रायजो राजा बिथांमोनहा जोंखौ खावलायहरदों बेखौबो थाबैनो एक्सन लानांगौ जिहेथु जोंनि दोरोङारि दामजु खाम सेरजा सिफुं जथा जाय दामजुआ जोंनि बर' हारिनि सिनायथि आरो बे सिनायथिजों जोंनि बर' हारियाहाय जोङो गोजौ मोनसे थाखोआव जों सिनायथि मोनदों आरो बे जोंनि GI टेग मोननो हानाय जे मोनसे दामजु हारिमुनि बर' हारिनि सिनायथि बेखौ जोङो मोस्टेट खालामजानायखौ आरो बेखौ जों लाजि फोनांजानायखौ जों लुगैयाखै आरो बिथांमोनहा डिजाइन बानायनांगौ माबायदि डिजाइन बानाय खिन्थु माखासे जाथिनि जे हारिमुनि दामजुआनो हक बा हारिनि माखासे खहा जानाय बा लाजि फोनांनाय बेफोरबायदि खामानिखौ जाहाथे मावा जों बेखौ खावलायदों दखानानो हक बा बबेबा कम्पानियानो हक बे दख'ना बा जोमग्राखौ बानायदों बिथांमोनहा थाबैनो बन्द' खालामनांगौ आरो जाय दखानदार बिथांमोनहाबो बे फाननाय एबा बे बिजनेसखौ गोख्रैनो बन्द' खालामनांगौ नङाबा जोङो लिगेल एक्सन लानाय जागोन दुलाराय बर' हारिमु आफादा जों बेखौ गोख्रोङै बा गोख्रों रावजों जों सोंखारिनायजों लोगोसे दिनै बिथांमोनखौ जोङो खावलायो दिनै जोङो बेनि थाखायनो जोङो एफआइआर होदों जे जोंनि बर'नि दोरोङारि मोसानाय जोङो
थांनाय 17 जानुवारियावसो जोङो बेखौ मोनसे 10,000नि बारा जोंनि मोसाखावरि बिथांमोनहा मोसानानै वर्ल्ड रेकर्ड खालामनो हानाय जे मोसानाय बागुरुम्बा बेखौ बिथांमोननि जे वेबसाइट बागुरुम्बा दा स्पिरिट अफ दा बड' बे वेबसाइटखौ होदों। नाथाय दिनै बेवहाय जों नुनो मोन्दों पिक्सार होदों बिथांमोनहा जे एसामिसनि मोसानाय बा सारि गाननाय बाय दख'ना गाननाय एबा जोंनि बर'नि जे दामनाय देनाय मोसानाय बेखौ बिथांमोनहा खिथायाखै। जास्ट बे थांनाय 17 तारिखआव जे जोंनि 10,000 जोंनि बर' आइजोफ्रा मोसानाय बेखौल' एसे भिडिअ'आव बिथांमोनहा होफादों। बेनि थाखायनो जोङो खावलायदों आरो दिनै जोंनि रायजो राजाफोरखौबो जोङो सांग्रां जानो जोङो खावलायदों। जोंनि बर'नि हारिमु मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजाफोरखौबो जों खावलायनो लुगैदों, दैदेनगिरिफोरखौ, जाहाथे बयबो जोंखौ मदद होयो। जोङो नांगौ जायोब्ला आरो जोंखौ जाहाथे जोंनि मावनो लानाय जे हाबाफारिफ्राव बयबो जाहाथे मदद होयो आरो जोंनो आसि थुनानै जाहाथे खामानि मावनो थाखाय जोंनो बिथोन होयो। जों बेखौ जों बर'नि गासैबो दैदेनगिरि आरो इन्टेलेक्सुयेल बिथांमोनखौ जोङो खावलायनो लुगैदों। जिहेथु बर' हारिमुवा बर' हारिनि सिनायथि हिसाबै जों बेखौ फोथांनानै लाखिनांगौआ, जों बेखौ बासायनानै लाखिनांगौआ जोंनि बयनिबो दायथ' हिसाबै जोङो बयनिबो गेजेराव जों दिनै बेखौ एक्सन लानायाव मदद होनो थाखाय जोङो बयखौबो खावलायनाय जाबाय। गिबियावनो खौरां बुथुमगिरि नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिग्रोबाय। आरो बै समाव हरखाबै जोंनि बे दुलाराय बर' हारिमु आफादनि मावखुलियाव खौरांगिरि मेल लिंथुमनायनि जाहोना बेनो जाहैबाय, बावैसो दिननि सिगांनिफ्राय जोङो बागुरुम्बा दा स्पिरिट अफ दा बड' बे मोनसे वेबसाइट www.bagurumba.com बे वेबसाइटआव जोङो जोंनि बागुरुम्बा डेन्स अर्थात बागुरुम्बा मोसानायनि खौ लानानै बिजनेस खालामनाय जों नुनो मोन्दों, मिडियायावहाय जों नुनो मोनबाय थादों। डेन्सआ जाहैबाय जोंनि बर'नि बागुरुम्बा डेन्स आरो गाननाय जोमनाय कस्टिउमफ्रा जाहैबाय गुबुन जाथिनि। पिक्सारफोरखौबो बेबायदिनो गुबुन मोसानायनि ड्रेसफोरखौ होनाय जों नुनो मोन्दों आरो बेबायदिनो अनलाइनाव बेबायदिनो बिजनेस खालामगासिनो दं। दा जोङो दिनै बेफोरखौ नुनानै जोंनि बागुरुम्बा डेन्सनि गाननाय जोमनायफोरखौ कस्टिउमफोरखौ बिक्रित' रुप होनायनि थाखाय जों दुलाराय बर' हारिमु आफादनि जानानै गोख्रोङै जों सोंखारियो आरो जों बेखौ जों मोजां मोनाखै। जाय मानसिफ्रा बेबायदि बिजनेस खालामगासिनो दं आरो जोंनि कालचारखौ, जोंनि संस्कृतिखौ बिक्रित' खालामगासिनो दं, बिथांमोनखौ जों गोख्रोङै सोंखारियो आरो बेफोरबायदि इनाय खामानि मावनायनिफ्राय गावखौ जाहाथे जानगारना लायो बा बेफोरनिफ्राय दलद थायो आरो बेफोरबायदि जाहाथे खालामा बेखौ जों खावलायहरबाय। आरो दिनै जोङो बिथांमोननि एगेन्स्टै, जायफ्रानाखि बेबायदि खालामबाय बिथांमोननि एगेन्स्टै बे www.bagurumba.com बे वेबसाइटनि सायावहाय जों क'क्राझार थानायावहाय जों FIR हैबाय बिनि सायाव एक्सन लानो थाखाय। दा जों आसा खालामो थाबैनो बे बर'नि मोसानायफोरखौ बेबायदि बिक्रित' खालामना आब्रुथि गैयै खालामनाय खामानिफ्रा बन्द' जागोन आरो बेबादिनो जोंनि बर' बागुरुम्बा डेन्सआ मोजाङैनो मोजां महर मोननो जौगालांनो हागोन, बेखौ जों आसा फारिबाय। आरो बे समाव जोङो आरोबाव गोख्रोङै सोंखारिबावनानै बेफोरबायदि खामानिनिफ्राय जानगारना थानो थाखाय जायफ्रा बेफोरबायदि साननानै दं बिसोरखौ बेफोर खामानिनिफ्राय जानगारना थानो थाखाय जों दिनैनि बे मिडियानि दारै एबा खौरांगिरि मेलनि दारै जों बेखौ मिथिहोनाय जाहैबाय आरो फोसावनाय जाहैबाय। एसेनोसै।